No, Jini Joto media friends song no ang bele kan hambai do. Tini bele kan kaisa good news. Ani logyo tongo. Jini TTA di hapang ni sports and youth affairs bedag ni principal officer. Jeng tini bele kan khatongan bising te jeng jini football thangkrong bagai saklan thangi tongo. Jeng salkolma romboi jeng chatukui family jini bobagrani chaitakmung te jini honorable CM ni tidin bising te. Jeng taklai TFAO jini registration jeng manka te jeng 2024 jini 8 tarik January 8 tarik obo jeng jini TTADC sports mission ni jeng obo registration khlai manka tabuk jeng jini taklai bisingo simi jeng jini TTADC hapang ni bukhaktei C division ni jeng thangnani kaisa jeng sebmanka jini thongmona hamjai tongna jini sikla chalana bai belakhin good news abon bagai jeng saklai thangai tongo taklai de jini C division ni jeta thangna rong bagai jini joto sikla chala eba thongmona hamjai thangai tongnai rong bagai baskango jeng salai ni bagai jeng trial khlaina thangai tongo jini TTADC ni de C division team samnan bagai jini o trial lo थानाय जिनि जों गोबां मानुखा जिनि TTADC सुपार लीग थांनाय गोबां मा गोरों बतंगो आरो थांनाय बतंगो ते आरो थबाय मेया बतंगो ये बरंनो जों फाइनाय जिनि मार्च एबा अ तालनि 8 तारिख बा 9 तारिखो फुंनि 9टा तामपुरनि सिमि जिनि खमलंग एबा जिनि फुटबल स्टेडियाम बो ट्रायल जंजंनाय हायनो हाय आं नरनो रिपिट खालायफिनाय हायनाय 8 तारिख बाय 9 तारिख फुंनि 9टा तामपुरनि सिमि सालनि बागै जिनि खमलंग स्टेडियाम बो जिनि C डिविजन टीम खायना बागै TTADC नि बखाक्ति ट्रायल गायसा खायजनाय आरो नरनो पार्टिसिपेट खायना बागै आं नरनो खाबे लामसगो ताई जिनि अ ट्रायल जेटा जिनि प्लेयर्स सिलेक्ट नाय बर जेफ्रु TTADC नि बखाक्ति जे C डिविजन टीम नगै जेफ्रु थंनाय आप्रो बरंनो जों ऑनरियम बो रिजार्वनाय जिनि जे प्लेयर्स मा गाबोन बगै हायनो हाय आं नरनो रिपिट खाय साफिनाय नरक जे थमोना हामजै तने जिनि जत प्लेयर्स नरक जिनि ऑफिशियली जेटा जिनि जत डिस्ट्रिक्ट नि जिनि JDO ऑफिस संग JDO ऑफिस नि बखति जों नोटिफिकेशन दाक्ति जेर हजनाय हायपानो नरनो आं क्लियर तनो बगै खाबे कय हरो फाइनाय अ तालनि जे 8 बाय 9 तारिख फुंनि हायनो हायनो रिपिट खेपिनाय नरक खमलंग फायै नरक ट्रायलो फाइनान बगै नरक तियार तंगि बिशन टीम ताकलाय सिमि जों सेबमानखा जिनि सालकलमा जों चाइटोगै फेमान बिशिंतै जों तिनि अजरान मानखा आवन बाय जिनि थमु हामजा तंनाय जिनि सिखला जारान बगै अजरा तंग जाबरिना थाङै दं हामबाय नि TTADC नि C डिविजन देरा टीम नाय अ टीम जे प्लेयर्स तंनाय र सिलेक्शन मान पर जेब्रो जों TTADC नि बागै बर थंगो आप्रो बल जों बंनो जों ऑफिशियली जों ऑनरियम बरे जाबाय बरनि कागज जों जिनि ट्रायल फाइग्रानाय बर सका जिनि हेड ऑफिस एबा जिनि खमलंग अन नोटिफिकेशन 8 बाय 9 तारिख टाइम फुंनि 9 तानि सिमि हामबाय अबर ट्रायल जों नायग्रानाय बर साब बेस्ट ऑफ द बेस्ट प्लेयर जेटा जिनि TTADC नि स्ट्रांग प्लेयर्स ना बै जों बरनो बसंग सेब्रेनार बगै जों जरायनाय हामबाय टीम दंनाय जो तो आवन बिशिंगो गोबां मा जे प्लेयर्स तमनि बरनो ट्रायल डिमांड बिशिंगो बेस्ट ऑफ द बेस्ट प्लेयर आरो कायसा जिनि ADC निगन कायसा C डिविजन टीम सनाम जानाय बर एच नोबार जिनि C डिविजन जिनि ADC निगै हामबाय